संस्कृति Wow, एकदमबारे रागाम program खालामदोंमोन दायो आरो बिनि गेजेराव क'क्राझार गिदिंनानै फैबाय दा बेवहाय जोंहा EM सारबो दङ आरो लोगोसे गोबां दङ गुबुन जातिफोरबो दामखावजोबथारदों कालारफुल टिउन बर'निबो गुबुन जातिफोरनिबो मिउजिकजों लोगोसे कालारफुल टिउन बिटिआर हालामनि गुबुन जातिफोरा गावबागाव हारिमुखौ देखायदों बेवहाय आरो फैदों क'क्राझारथिं रेडि खालामखाना फैबाय आरो बेवहाय मोसादों गावबागावनि हारिमुखौ देखायदों गोबां कालारफुल सिनारिअ आरो लोगोसे बेवहाय प्रतिभा मेडामा बिनि दैदेनगिरि आरो गोबां मोजां आरो लोगोसे जोंहा EM दावबायसा कालचारनि EM दावबायसा बर' सार बिथांखौबो थेंक्स जासियो आरो लोगोसे जोंहा प्रतिभा मेडामा बयजोंबो गिदिं बेवहाय नायफादों आरो बेबायदि स्ट्रं गोख्रों आइजो आं नुथ'वाखैमोन बिथाङा गोबां आइजोफोरखौ माने नोजोर होदों आरो आइजोफोरल' नङा गोबां बिथिङावनो खामानि होदों आं बिनि थाखाय बिथांखौ गोबां गोसो गोथारै गोजोननाय जासियो मेमा नायदों मोसानायखौ सापर्ट खालामदों एकदमबारे प्रतिमा मेडामा गासैजोंबो रंजाफादों एकदमबारे BTR Saudara
হয় আমার আজের এই আগাম বড়োলের সংস্কৃতি এই সাংস্কৃতিক বিভাগৰ আৰু স্পোর্টস বিভাগৰ ছাৰ নবেশামূলক আজিৰ এই ৰাতিপুৱা কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰাৰ বাবে সকলোকে শলাগা মেডামা একেবাৰে বয়জोंबो সাপোর্ট मोसानानै दिखांनानै আমাৰ বিদ্যা অঞ্চলৰ থকা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক একত্ৰিত কৰি পেলাই সকলো দিশত উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিবলৈ হাতত লৈছে আৰু ইয়াৰ পদক্ষেপ হিচাপে অৰ্থাৎ প্ৰথম পদক্ষেপ হিচাপে আমি ৰাগাম দি বদলে